दिनै आदा नाब्लानि गा 63थि जोनोम सानमोन। बेनि थाखाय जिहेतु आदाया जोबथेसालियाव दङ, बेवहाय जों बोसोरफ्रोमबो जोबथेसालियाव थानाय समाव जोबथेसालियावनो बिथांनि जोनोम सानखौ खुंफैयो। दिनैबो बेबादिनो जों बिथांखौ उइस खालामनो फैयो बेयाव। अफक'र्स बे खनसेयावहाय कामरुप डिस्ट्रिक्ट एक्स NDFB United फरामनिफ्रायबो गोबां फैयो। बिथांमोनानो गिदिर मोजां केक लानानै फैयो। जोंनि बोजोबनिफ्रायबो फैदों, फिथा सिथाव लानानै फैदों। स' बेयाव आदाखौ बिबार बायदिसिना बिदि होनानैहाय उइस खालामनाय जाबाय जोनोम साननि थाखाय, बिथांनि देहानि मोजांनि थाखाय। रायजो राजानि आर'ज गाबनायखौबो जोङो फोरमायबाय। रोजा रोजा रायजोफ्रा बिथांखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजों उइस खालामदों, बेखौबो जों फोरमायफैबाय आरो आदाया बेखौ खोनानानै मोजां मोनदों आरो बयनिसिमबो साबायखर बावहरदों। दिनै जों आरो मिन्थिनो मोनबावदों जे उदालगुरियावबो रायजो राजा आरो एक्स NDFB United फरामा बेबादिहाय राजहुवा भाबै आदानि जोनोम सानखौ खुंदों। जों आसा खालामो इसोरा जेब्लायबो बोर होगोन, बिथांखौ देहा आरो गोसो गासैखौबो गोख्रोङै लाखिगोन होननानैहाय। आदाया मोजाङैनो दङ, गेजेराव देहा बारा मोजां नङामोन, खिन्थु दा बावैसोनिफ्राय सम्पुर्न मोजाङैनो दङ देहा भाबै। आरो गोसोआथ' जेब्लायबो आदाना गोख्रोङैनो थाखायो। बयखौबो बेयाव जायफ्रा फैयो आदाजों सावरायनानै बिथांमोननि गोसोआसो उल्थाहै गोख्रों जानानै थाङो। बेवहाय गोसोआरि भाबै जेब्लाबो आदाया थिगैनो दङ दिनैसिम।